खुलुमबाय दिनै 22 डिसेम्बर 2023 शुक्रबार क'क्राझारनि सासे सुबुङा वेस्ट बेंगलाव सासे जेसीबी ड्राइभारजों बुथारजादों। जेसीबी ड्राइभारजों रांनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों। बुथारजानाय क'क्राझारनि सुबुंनि मुङा जाबाय आमिर उद्दिन मिया, अन्थाइनि फालांगिरि मावोमोन आरो बुथारा दायनिगिरि जेसीबी ड्राइभारनि मुङा जाबाय मृणाल। अन्थाइनि रांनि सायाव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो आमिरना बिसि आरो 1 बोसोर जानाय फिसाजोबो दंमोन। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गहपुरनि देउरि सकआव सानै बिफा आरो फिसाज्लाया साथाम सुबुंजों फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बिफा आरो फिसाज्लाया गोबुआजारजों बुथारजादों। उनाव पुलिसआ स्पटआव थांनानै साथामबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। बुथारजानाय बिफा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय हिदेश्वर सइकिया, बे जाबाय बिफा, आरो सिमन्त सइकिया, बे जाबाय फिसाज्ला। गुबुन हमजानायफोरनि मुङा जाबाय अकन बरदलै, मदन बरदलै आरो बिसोरनि बिफा कृष्णा बरदलै। प्रमद बर', गबिन्द फेरेंगा, नोंथांमोना एनडिबिनि आलाय सिलाय नखरखौ अन। हाग्रा महिलारिया दिनै सोरखाराव गैया। 1 भट 1 जब होनना बुंनायाव इउपिपिएलनो भट होदोंमोन। प्रमद बर'आ थगायसुला। इउपिपिएलआ आबुं फेलें सोरखार होननानै मालती रानी नार्जारिया फोरमायदों। बबेबा जायगायाव बिथांमोनहा चेक रानलाबायदों जों नुदों, नाथाय चेकआ बिदि पाब्लिक मिटिङाव रानजानाय जिनिस नङा। जोंबो रानफेराखै, जोंबो बुंफेराखै। सरकारा मालाय सरकार हिसाबै नियमजों होगोन। दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाफ्रा आजिखालि अनलाइनसो जायो। नाथाय दिनै इउपिपिएल सरकारा माब्रैहाय चेकखौ बाहेरायाव लाबोनानै रानदों, बे सोंनांगौलगिया बाथ्रा, मिथिनो गोनां बाथ्रा। आरो बासिया बिजेपि, इउपिपिएल, जिएसपि अबर' जयै सरकारखौ खुंगासिनो दङ। सरकार खुंनायावबो बिथांमोनहा दिनै लोब लोब बिपिएफनाव जइन जादों, अथ'सो बिपिएफआ सरकार गैया। हाग्रामा महिलारि दिनै सरकार गैया, पावार गैया। बोसोरबा ज' रायजोखौ खुंनांगौमोन बिथांमोनहा, नाथाय दिनै बिथांमोनहा जयै थानो हायाखै। दिनै बिजेपिनि प्रति सरकाराव थानानै इउपिपिएलआ जेरैबायदि बेबहार खालामनांगौमोन, जेरैबायदि मिलिनानै खामानि मावनो निस्सय मावनो हायाखै, जायनि थाखाय दिनै बिजेपिफ्रा बिपिएफआव फैदों। आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि जायफोर माने इउपिपिएल जन्मनिफ्रायनो दंमोन, इउपिपिएलआवथ' बारा गोबाव जायाखै, नाथाय बिनि रोदाया जाहैबाय बिपिपिएफ, गेजेराव पिसिडिआरमोन, बेनिफ्राय नै इउपिपिएल। दा गासैबो दैदेनगिरिफ्रानो दिनै इउपिपिएलआव फैदों। माखासे जाय भटार, जाय माने साधारन बिथांमोनहा बिपिएफआव दंमोन, नाथाय परिबर्तन नामाव 75,000 थाखा मोनगोननि बाथ्राखौ लानानै, अरुणोदय आसनि बाथ्राखौ लानानै आरो 1 भट 1 जब, गांसे भटआवनो गांसे साख्रि होगोन होननानै बुंनायाव बिथांमोनहाबो इउपिपिएलनो भट होदोंमोन। दा बिथांमोनहा दिनै बुजिनो मोननानै मोनसेबो खामानि जायैखौ नुनानै आइवाइनि न' लुनो होननानै फैसाखौ लायो, लुफुंनानै होआ। सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन बाय होआ। 1 भट 1 जब, बहा सासे भट गांसे भटआव साख्रि, मोनसेबो साख्रिखौनो रावनोबो होनो हायाखै। बेफोरखौ नुनानै दिनै दोलोनि जानानै मोनबो खामानि, मोनबो सहाय होनो हायैयाव दिनै लिडारफ्रा फैदों। आरो इउपिपिएलआ फुल्लि फेइलार सरकार। इउपिपिएलआ जेबो मावनो हायाखै। प्रमद बर'आ थगायोल', गाव खामानि मावनो हायै गावनि फेइलारखौ बिथाङा हाग्रामा महिलारिनाव दाय जाबसिनो आरो गाव थगायोल'। खोथा उदाहरनाव आं नैबेखौ बुंगोन जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ लानानै बिथांमोनहा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिया हाइकर्ट केस खालामनानै जोङो दिनै साख्रि होनो हायाखै, 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ होनो हायिनि जे क्षमता दंमोन, बेखौ जों होनो हायाखै होननानै गुबुनफ्रा बुंदोंमोन। राजु नार्जारिमोनहा दाय होदोंमोन। नाथाय नै दिनैनिफ्राय सानबा सिगां प्रमद बर'आ गावनो बुंबाय जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ जेला गभर्नर सासन फैदोंमोन होनबा सिफायनाय जादोंमोन, बेनिफ्राय हाइकर्ट खालामनाय जादोंमोन होनदों। मा बुंखो? हाग्रामा महिलारि बिथांलायनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ CSBखौ मोजाङै दाफुङाखैमोन, गोरोन्थिमोन, ओंखायनो बेखौ सिफायदों। दिनै सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ सिफायनाय माने बिटिसिआव साख्रि होनो हाया। जेसेबां साख्रि होदों नंखाय आसाम गभर्नमेन्टआ थोंजोङै साख्रिफोरखौ गावसिनि दारै होदों आरो बिटिसिआव जाय मोननांगौ बे मोननांगौ रोखोम मोनाखै। जोंनि बर'फ्राबो 10% आवसो थांफिनबाय।
10% ST रिजार्भ बेखौल'सो मोनदों बिनिथ' बांसिन मोनाखै दिनै बेनो प्रमान जे प्रमद बर'आ थगायो खुनु रावखौबो मोनसे मोजां लामाजों बिथाङा दैदेनाखै 17 बोसोराव हाग्रामा महिलाखौ जाख्ल'दों बुंदों नाथाय रायजोआ नुदों जे हाग्रामा महिलाया जाख्ल'दोंना जौगाखांनाय खामानि मावदों बिथाङा मा बुंनो नागिरदों आंथ' बुजियो बिदि हाग्रामा महिलायानो 15 बोसोरखौ जाख्ल'बायबा जोंलाय दासो गोदानै फैदों जों मन'क लाबगोन बे निथिजों दिनै प्रमद बर'आ जोंनि बिटिसिनि जे गोहो बेखौ लाखिनानै थानो हायाखै बिटिआरआवथ' बिदि साख्रि होनायनि खुनु रुल्सआनो गैखाया आइनाव फैखायाखै दिनै बिथांमोना बिटिसि एकर्डनि बाथ्राखौ हानहरनो नागिरदों 6 सिडिउल मा बेखौ बुङाखै बिथांमोना सान्थि सुक्ति खालामदों एनडिएफबिजों सान्थि सुक्ति खालामदों नंगौ एनडिएफबि बिथांमोनहा दिनै हाग्रा बंग्रायाव थानानै जोबोद खस्थ'नि गेजेरजों 35 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोननि थांखिनि थाखाय बिथांमोनखौ लानानै मोनसे सुक्ति जादोंमोन मिडटार्म सुक्ति बे जाबाय सान्थि सुक्ति बहाय एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै माने थगायनानै प्रमद बर'आ सुक्तियाव थाफादेरदों एबसुनि जानानै दिनै जोंनि बिदा फंबाय जोंनि आंगोनि जोहोलावफोर एनडिएफबिफ्रा दिनै जेलाव दङ जेलाव मानो थाखो रन्जन दैमारि जोंसो गोबां दाबो जोहोलावफ्रा जेलाव दङ एनडिएफबिनि जोहोलावफ्रा न'खरफ्रा दिनैबो कर्ट कासारियाव थांबाय थानांगौ बिथांमोननि न'खरनि गथ' गथायफ्रा आलाय सिलाय मोनजायाखै फोरोंनो हायाखै जोबोद खैफोदाव दङ दा बिथांमोनखौ दिनैसिमबो नायसनाखै खुनु धरननि सान्थि सुक्तिनि नामाव बिथाङा जेबो खालामाखै खालि सुइजारलेण्डल' बानायनो नागिरदों प्रमद बर'आ सुइजारलेण्डआ माखौ होनदों सुइजारलेण्डआ मोनसे राष्ट्र मोनसे एफा गिदिर कान्ट्रि बायदि बिथाङा सुइजारलेण्ड बानायनो मोनसे गामि सुइजारलेण्डनि फिसा मोनसे गामिखौनो बिटिसिआव गावनि सौरा गुमिखौनो बानायनानै देखायथों हायोब्ला आरो हायोब्ला प्रमद बर' आं साजेस्ट खालामनो लुबैदों दिनै बे मेडियानि गेजेरजों नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि